खुलुमबाय आंनि लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय बे भिडिअखौ आङो नै मोनानि समावसो शुट खालामदों नुबायना आङो ओरैनो जिरायनानै थास्लायस्लाय बिटिसि पलिटिक्सनि राजखान्थिनि सोमोन्दै ओरैनो सावरायनो सानदों आरो बे भिडिअनि गेजेरजों जोङो जास्ट सावरायगोनसो दे दासान्दि मा जागासिनो दङ इलेक्शनखौ लानानै सोर पार्टिया माबायदि खामानि मावगासिनो माने मा स्टेटमेन्ट होगासिनो दङ बेफोरखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन आरोखि ना दा मेनावनो आङो मोनसे खोथाखौ रायजो राजा नोंथांमोनाव सोंग्रोगोन आरोखि ना नोंथांमोनहा मा सानो UPPL आरो BPF बे मोननै दोलोआ ज' जानो हागोन ना हाया जायनाखि मोननै दोला ज' जानांगौ होननानै खोथाया सोलिबोगासिनो सिगांबो सोलिदोंमोन गेजेराव एसे बन्द जादोंमोन आरो दा नै इलेक्शन खाथि फैनायखाय एसे आरो खोथाफ्रा बेरखांफिनलायनाय जादों सावरायफिनलायनाय जादों नंगौना नङा नंगौना मिथिखाबाय जानांगौ ससियेल मिडियानि गेजेरजों आजिखालिथ' बयबो नुखासैयानोखा दा सावरायनायाथ' जागासिनो माने बिदि बेरखांफिनलायनाय जादों दा कुइसना बेसो ज' जानो हामारगोन ना हामारा लिडारफोरनि जि बुंनाय बेखौ नायोबा आरोखि ना आंनि मोनदांनायखौसो फोरमायगोन दे लोगोफोर आंनि मोनदांनायाव UPPL आरो BPF बे मोननै पार्टिया इलेक्शननि सिगां ज' जानो एसे गोब्राब जागोन बायदिखौ आङो नुहुरदों आरोखि इलेक्शननि उननि खोथाखौ आं बुंनो थाङा खारन बै समनि परिस्थितिया आलदा जायो सरकार दानो थाखाय सासेया सासेनि मदद नांगौबो जानो हागौ बै समाव एलायन्सबो जानो हागौ ओंखायनो आं बै समनि खोथाखौ आं बुंनो थाङा आरोखि दा नैबे इलेक्शननि सिगां ज' जानो एसे गोब्राब जागोन बायदिखौ नुहुरो आरो जिहेतु लिडारफोरनि जि स्टेटमेन्टफोर बेफोरखौ नायनानै आरो ओरैनो ज' जानांगौ बेफोरथ' सोलिबोगासिनोखा ओमफ्राय हाग्रामा महिलारिनिबा मा 50-50 माने BTC आव 40टा समष्टि दं 40टा समष्टि दं बेनि मादाव 20 राननानै गेलेनोसै ज' जायोबा बिदि आरोखि बे फर्मुलाखौ UPPL पार्टिया एक्सेप्ट खालामाखै बेखौ प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय जोङो मिथिनो मोनो आरो बे ज' जानांगौ होनबाय थानायनि गेजेरावनो जोंना BPF आ अलरेडि केन्डिडेटनि लिस्टबो फोसावनानै होबाय 22टा समष्टिनि थाखाय 22 जन केन्डिडेटनि लिस्ट फोसावनानै होबाय बेबो मोनसे इंगित होयो कि ज' जानाया एसेग्राब गोरलै नङा आरोखि माने पसिबल जानाय नङा मानो होनबा ज' जानानै गेलेयोबाथ' माबायदि जायो जों गोरोबलायनांगोन नङा होमबा UPPL जों BPF जों गोरोबलायनांगोन सोर बबेयाव गेलेगोन बबे बियाबाव सोर UPPL नि गसंगोन ना BPF नि गसंगोन नोंसिना बेसेबां केन्डिडेट गसंगोन जोंना बेसेबां केन्डिडेट गसंगोन बेफोरबायदि मोनसे वान डिसिसन जानो मोनसे थांखियाव फैनो नांगोन नङा होमबा नाथाय सावरायफुबाय थानाय समावनो रायलायबाय थानाय समावनो BPF निफ्राय नै बेबायदि केन्डिडेटनि लिस्टखौ फोसावबाय आरो 15 आगष्टनि सिगां आद्रा थानाय केन्डिडेटनि लिस्टखौबो फोसावनानै होनोसै होननानै हाग्रामा महिलारि सारा अलरेडि डिक्लेयार खालामखाबाय बेनिखायनो जों साननो हायो एसेग्राब गोरलै जानाय नङा ज' जानायाखै बे थांलायबाय जोंना UPPL आरो BPF नि एलायन्सनि सायाव बै समावबो आङो UPPL BPF खौसे जानायनि बाथ्राखौ लानानै मोनसे भिडिअ खालामदोंमोन नाथाय बै समाव गोबांथार सुबुंफ्रानो रायजो राजाफ्रानो बुजियाखैमोन आरोखि ना खौसे मानि थाखाय जानो थिनदों बेखौ बुजियाखैमोन जानो हागौ नाथाय दा फैनानै बे खौसे जानांगौआनो बेरखांफिनबाय आरो थारमाने मोनसे खोथा दङ सैथोआ जेब्लाबो रिफिखाङो सम लानो हागौ नाथाय सैथोआ बेरखांफैफिनगोन जाहैगोन आरो मोनसे खोथाबाव जुदि नोङो सोरखौबा बुजायनो हायाखैबा ना बिराद बुजायसेयावबो जुदि बुजायनो हायाखैबा थारमाने बियो बुजिनोनो गोसो गैया नोंखौ बुजिनोनो जुदि गोसो गैयाबा बेखौ एंगारनानै हो समया बेखौ बुजायगोन बेबायदि मोनसे खोथा दं आरो दा ज' जानायनि बेलायाबो बिदिनो आंबो सोरबा सिगां बुंदोंमोन नाथाय गोबाङानो बै समाव बुजिनो गोसो गैयामोन माखासेया बुजियाखैमोनबो जानो हागौ जेबो नंला बे थांखांनाय खोथा नाथाय दा फैयै बयनिबो खुगायाव ज' जानांगौआनोसै आरो UPPL निफ्रायबो बुङो ज' जानांगौ BPF निफ्रायबो बुङो ज' जानांगौ एबसुनिफ्राय बुङो ज' जानांगौ आरो बर'फोरनि आफादफोरनिफ्रायबो बुङो ज' जानांगौ दा ज' जानायनि बे बाथ्रायानो सोलिगासिनो दं आरो जायखौ आं बोसोरबा सिगां बुंदोंमोन दा फैनानै बे ज' जानांगौआनो सोलिफिनगासिनो आरो ज' जानो हाया बे आलदा खोथा खिन्थु ज' जानायनि बाथ्राया दा सोलिफिनबाय आरोखि ना दायो जोङो BJPनि सायाव सावरायनोसै BJPआ बे खेबाव ट्राइबेल नन ट्राइबेल बे मोन्थोरखौ लानानै इलेक्शन गेलेनो सिगांदों
खिन्थु थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना हाग्रामाखौ टारगेट खालामनानै इलेक्शनखौ गेलेदोंमोन नाथाय बे खेबाव ट्राइबेल नन ट्राइबेल बे मोन्थोरखौ लानानै बिथांमोना सिगांदों आरोखि बिथांमोनानो फैनानै बे माखासे खोथाफोर बुंफैगासिनो दङ आरो जेरै एमपि दिलीप सैखिया बिथाङा फैनानै बुंफैलायबाय दाख्लैसो ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो सिक्स शेड्युल बे मोननैबो आयना मोनसेयावनो थानो हायो ना हाया माने मोनसे जायगायावनो जयै थानो हागोन ना हाया बेखौ जोङो सोरखाराव फैयोबा नायबिजिरगोन बेफोरबायदि स्टेटमेन्ट होलायबाय गुवाहाटियाव बा आसामनि खना खना जायगाफ्राव बर'जों लोगोसे असमिया बा गुबुन गुबुन जातिफ्रा जेरै हा बायलाय फानलाय खालामनो हायो बेबायदि जोंहा बिटिसिआव मानो हाया बेफोरबायदि स्टेटमेन्ट होलायबाय आरो जोंहा बिजेपिनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो होनलायबाय बिटिसिआव फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास थार्ड क्लास बेबायदि रावबो थानाय नङा जोंनि सरकार फैयोबा गासैबो समान मोनथाय मोनगोन बेफोरबायदि होनलायबाय थारमाने मा होननो सानदों बिटिसिआव जों बर'फ्रा फार्स्ट क्लास मोननानै दङ आरो गुबुन गुबुन जातिफ्रा सेकेन्ड थार्ड क्लास मोननानै दङ ओमफ्राय बिजेपिनि फैयोबा गासैखौबो जोङो समान मोनथाय होगोन गासैनोबो बेबायदि बिथांमोना बुंनो सानदों आरोखि फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास थार्ड क्लासनि ओंथिया बे आरो दा खोथाया जाहैबाय बिएससि बिटिसि बिटिआर बेखौ सोर लाबोखो 30-35 बोसोरनिफ्राय धरना होदों सोरबा हाग्रायाव थानानै सोरबा सुबुं खुंथाइजों धरनाखौ होदों सोर होदों जोंना आरो दस्राया जोंहाथ' मोनसे स्टेट दंखायो ना आसाम दंखायो बिटिसिआथ' स्टेट नङा बिटिआराथ' स्टेट नङा आसाम मोनसे दंखायो जोङो मानो बिटिसि बिटिआर बेफोरखौ जोङो मानो बिनानै लाबोनो गोनां जाखो बै समाव जोंखौ जेरैबायदि हिन खालामदोंमोन नासयदोंमोन जोंथिं डेभेलपमेन्टनि खामानिखौनो मावामोन बर'फोर थानाय जायगायाव बर' बै समाव जोंखौ मुगैनाय नासयनाय बेफोरबायदिनि थाखायनोथ' जोङो धरना होनानै जिउ बावनानै हाथियार हमनानै हाग्रायाव थानानै समय खहा खालामनानै गाव गावनि खामानि दामानि दोनथ'नानै धरना होयै 30-35 बोसोर धरना होयै जोङो बिसिम सौफैदों बिटिसि बिएससि बिटिसि बिटिआर बेफोरखौ जोङो मोननो हादों सोर मोनदों सोर लाबोदों जोंसो लाबोदों नङा होनबा जोंसो लाबोदों नालाय जों सालायदों बेफोरबायदि जाहैबाय जों लाबोदों नालाय जों सालायदों बिएससिखौनो होन बा बिटिसिखौनो होन बिटिआरखौनो होन जों सालायदों खिन्थु बिजेपिआ फैनानै जुदि गासैनोबो समान मोनथाय मोनगोन रावबो फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास थार्ड क्लास थानाय नङा गासैबो एखे समान अधिकार मोनगोन बेबायदि जुदि बुङोबा आरो बेबायदि थारैनो जामारोबा जों बर'फोरनि खहा जागोन बायदिखौ जोङो नुहुरो आरो नोंथांमोनाबो साननानै नायबानो जाबाय जुदि गमामायैनो बुंनाय बायदि जामारोबा आरो ओमफ्राय नैबेयावबो जि एमपि दिलीप सैखिया बिथां बुंनाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो सिक्स शेड्युल जयैनो थानो हाया बेबायदि होननानै बिथांमोनाबो बुंदों बे बेलायावबो जोङो जुदि बिजिरनानै नायोबा बेयावबो जोंनिनो खहा बेबायदिखौ जोङो नुहुरो आरो मानो होननानै बुङोबा सिक्स शेड्युल ट्राइबेल बेलेन्स ब्लक बेफोरबायदि थानायनि थाखायनो दा जोंनि बर'फोरनि हाखौ बिटिसिआव जोंनि ट्राइबेलफोरनि हाखौ गुबुन जाथिनिया बायनो हाया नङा होमबा जोंनियाथ' आरो फाननोल'सो ओंखारखायो फ्रायानो बिदि होनोबा माखासे गोरोन्थि साननो हागौ खिन्थु गोरोन्थि साननो नाङा जोङो हा बायलाय फानलाया जेरावबो जायो खिन्थु जोङो जोंनि हाफोरखौ गुबुना बायफैगोन आरोखि गुबुना बायफैबा माबायदि जागोन मिथिगौ ना ओरैबायदि दाम होनानै बायो बिसोरो ओरैबायदि दाम होनानै बायो बिसोरो दाम होनानै हा बायनो थाखाय गिया मानो होनबा बिसोरनाव फैसायाबो गोबां दङ बिसोरना मालाय जौगानाय हारि बिसोरना ब्रेन्ड दङ बिसोरना फैसा बाहायनायनि माबायाबो सिस्टेमाबो दस्रा जोंनि बायदि लाब लाब साब नै मोनबाय लाब लाब साब नै गारबाय लाब लाब साब बिसोर बेबायदि नङा बिसोरो हा न' बां बिजनेस बेफोरबायदि खालामनो थाखाय फैसाफोरखौ बिराद जमा खालामो बिसोरो ओमफ्राय बिसोरो हा बायनो थाखाय बिजनेस खालामनो थाखाय फैसा गारनोखौ गिया दे बिसोरो ओमफ्राय मा खालामो बिसोरना हा खलबसेबानो बिसोरनो जायो आरोखि बिराद बुरजा दामनिबाबो बिसोर बायगोन खिन्थु हाया खलबसे बेयावनो बिसोरो न' लुनानै थागोन बा एसे बुरजा बायगोन बेखौ 7 गाहाम राननानै लागोन ओमफ्राय बेयाव न' बां लुनानै थागोन आरो ओमफ्राय जों बर'फोरनावथ' फैसा गैया इसिग्राब जों बबे फैसाजों बायनो टाउनफ्राव जोङो हाखौ सोंदावनोनो हानाय नङा बायनोनो हानाय नङा गासैबो गुबुन जाथिनिया थाफैजोबगोन ओमफ्राय गैया जोङो मा जाखो बै सिगांनि बायदि बे गामियावनो खारलांफिनदो टाउनाव जों आरो हा बायनो हाया फैसा गैया बेफोरबायदि जागोन आरो दस्रा जाथियानो बुंफबफैगोन जोंनि जि हा गोदोनि आबै आबौनि जि हा बेफोरो गोमालांगोन आरो आङो मोनसे खोथाखौ नोंथांमोननो फोरमायनि सानैसो साथामसो मानसिफोरनिफ्राय आङो खोनाबाय आरो ओरैबायदि होनो
जोंना आबै आबौमोननिया नैबेयाव हा दंमोननो बिदि होननानै बै टाउन गेजेरफोरावनो खोन्थायो आरोखि टाउन गेजेरफ्राव बिसिना हा दंमोन जाहैदों बै आबै आबौमोननि जुगाव खिन्थु बै आबै आबौमोनहा बेखौ फाननानै गामियाव बायनानै थाहैदों बेबायदि आरो ओमफ्राय दा बेफोर हानि बेसेना खौथि खौथि जायखौ जोङो सोंदावनोबो हाया माने सोंनोनो हाखाया आरोखि लुबैनोबो आसा दाख्लाम सोंनोबो आसा दाख्लाम बेफोरबायदि आरोखि बेबायदि गोमालांगोन आरो जुदि बेबायदि दस्रा जाथिफ्रा फैनानै जोंनि हाखौ बायफैनो हायोबा आं गोरलै रावाव बेखौ बुंबाय आरो दा नोंथांमोनाबो बिजिरनानै नायदो ना मा होनो बेखिनियानोसै आरोखि दिनैनि जोंनि सावरायनायनि मेन आरो UPPL BPF ज' जानो हागोन ना हाया ओमफ्राय BJPया जोंना मा मुद्दाखौ लानानै इलेक्सनखौ गेलेगासिनो बेखौनो जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों सावरायबाय आरो लोगोसेनो आङो रायजो राजा नोंथांमोनखौबो माखासे खोथा खावलायनो लुबैयो दे दा जोंहा इलेक्सन फैगासिनो नङा होमबा माखासे लिडारफ्रा गामि गामि हाबनानै बै दोलोखौ रायगोन बेहा बै दोलोखौ रायगोन बेहा बै दोलोखौ रायगोन नङा होमबा रायजो राजाफ्रा जाहाथे बेफोरबायदि नेगेटिभ बुस्थुखौ गाज्रि बुस्थुखौ जाहाथे गोसोआव लाया मिथिबायना इलेक्सना फैगोन थांगोन लिडाराबो फैगोन थांगोन लिडारा दिनै बेयाव दङ गाबोन बैयाव दङ दिनै बेयाव थायोबा बैखौ रायगोन गाबोन बैयाव थायोबा ओरैखौ रायगोन बेखायनो सोरबा लिडारा जुदि फैनानै नेगेटिभ बुस्थु जुदि बुंफैयोबा बे नेगेटिभखौ दाला आरो पजिटिभखौ ला नेगेटिभखौ दाला माने मोजांखौ ला गाज्रिखौ गारहर आरोखि ना ओरै खोनासंनानै ओरै खोमा मोनसेजों गारहर आरोखि मा जायो इलेक्सन फैबाथाय जोंहा गामि सिंफ्राव माखासे गामि सिंफ्राव नसुंजों नसुं थांलायि गामिसेजोंनो नायनो हालायलायि सैलायलायि बेफोरबायदि जोंहा मोनसे थासारि जायो जाय दुखुनांथाव आरोखि ना पलिटिक्स जि इलेक्सन बे बुस्थुखौ जोङो गोसोजों दाला दे रायजो राजा नोंथांमोनहा मानो होनोबा नसुंसेजोंसो जोङो गोरोबनानै थानांगौ गामिसेजोंसो जोङो गोरोबनानै थानांगौ नङा होमबा दाबायदियाव जोङो माबा मोनसे बिपद जायोबा जोंखौ सोर मदद होफैगोन नै नसुंसेनियासो मदद होफैगोन माबा मोनसे कास कर्म जायोबा पस्ट बायदिसिना मानसि थैनाय हाबा खेराइ जायोबा सोर फैगोन गामिसेनिया फैगोन नङा होमबा नसुंसेनिया फैगोन गामिसेनिया फैगोन हठात हमनानै ला आङो हर गेजेराव हठात माबा मोनसे जाबाय आं होख्रावबाय बेहुस जाबाय बा आं थैबाय सोर खोनाहैग्रोगोन बा न'निया सोरखौ गाबज्रि हरग्रोगोन बै सिमासेनिखौसो गाबज्रि हरग्रोगोन बेसो फैनानै नोंथांखौ मदद होफैग्रोगोन गोजाननिया उनाव फैगोन नङा होमबा ओंखायनो नसुंसेनिजों बेफोरबायदि गाज्रि मोनलायनाय जेबो लानो नाङा पलिटिक्सखौ लानानै सोरबा जुदि UPPLखौ मदद होयोबा बेखौ UPPLखौ मदद खालामनो हो सोरबाया BPFखौ मदद खालामोबा बेखौ BPFखौ मदद खालामनो हो गाव गावबागाव सिरि सिरि मदद खालाम मिसा मिसि पलिटिक्सखौ लानानै गावजों गाव दावराव दावसि सुथ्रा सुथ्रि बेफोरबायदि जानानै जेबो लाब गैया जोङो थैस' थांस' जों थैखांनायनि उनावबो जोंनि फिसा फिसौ बिसोरनि फिसा फिसौआ बेयावनो बिसोरजोंनो गामिनि आइ आफा रायजो राजा बिसोरजोंनो गोरोबनानै जानो गोनां जायो नङा होमबा बेनिखायनो गावजों गाव बेफोरबायदि एना एनि जालायनानै जेबो मुलाम्फा गैया बेखौनो आङो बुंनो सानगोन आरोखि ना दा दिनैनि आंनि बे भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय फैबाय थानाय समाव जोङो इलेक्सननि सायाव बिदिनो सम सम सावरायलांगोन जिहेतु जोंना इलेक्सना फैगासिनो दङ नायल' जायल' जोंनि BTC इलेक्सन नङा होमबा बेखौ जों सावरायालासे बोरै थानो हानो जोङो सावरायगोन खिन्थु पजिटिभ वेजों सावरायगोन आरोखि जोङो बिदि नेगेटिभ वेजों जों सावराया बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बे चेनेलाव आङो बेफोरबायदि भिडिअ एंगारनायजों लोगोसे ब्लग भिडिअ ओरैनो एंगारो नोंथांमोनहा बेखौबो नुनो मोनगोन आरो गोजोन्थों